लोगोफोर बे भिडिअआ इसे बोरैबा टाइपनि जागोन जानो हागौ बे भिडिअखौ नुनानै माखासे सुबुंफोरा बायदिसिना गालि गलाजबो होनो हागौ खोथा गैया नोंथांमोना जा गोसो बेखौनो बुंनो हागोन जेबो टेनसन गैया रायनोबो हागोन जायखिजाया बुंनो हागोन आं जेबो गाज्रि मोना लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै बेबायदि दासान बायदिसिना गोनो गोथो दासान बे भिडिअनि गेजेरजों मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों बे बाथ्राया जाहैबाय बिपिएफनि थासारिया मा थारैनो दुरबल जामारबाय नामा मा बिपिएफ पार्टिया थारैनो जोबस्रांलांसिगोन नामा नोंथांमोना थारैनो मोनसे भिडिअ फुटेज नुदों बे भिडिअ फुटेजआ मा फोरमायो सानफा एफा नोंथांमोना नुबाय थादों बिपिएफनि माखासे मेम्बार्सफोरा दैदेनगिरिफोरा गेदेर गेदेर लिडारफोरा पार्टी नागारनानै गुबुन गुबुन पार्टियाव जइन जाहैगासिनो थादों सोरबा इउपिपिएल जइन जादों सोरबा गुबुन पार्टियाव बिजेपियाव कंग्रेसआव जइन जानायखौ नोंथांमोना नुदों जोबोर गिदिर एग्जाम्पल हिसाबै बिश्वजित दैमारिया बिजेपियाव जइन जानायखौ नोंथांमोना नुदों बिनि अनगायैबो बिनि उनावबो बिथांनि उनावबो गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा बेबायदिनो नागारलांगासिनो थादों हाग्रामा महिलारिखौ नागारनानै थांगासिनो थादों थांनाय इलेक्शनावथ' बिपिएफआ जोबोर मोजां रिजाल्ट दिन्थिदोंमोन नाथाय बे बाराव मा बिपिएफनि थासारिया जोबोर गाज्रि जासिगोन नामा मानोना हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव मा बिसोरनि मेम्बारफोरा दैदेनगिरिफोरा फोथायनाय गैला नामा लासै लासै बिथांनि पार्टिखौ नागारनानै थांगासिनो मानो दिनैबो नोंथांमोना नुदों थारैनो इउपिपिएलआव माखासे माने जइन जादों एक्स एनडिएफबि बिथांमोनाबो जइन जादों आरो लोगोसे माखासे बिपिएफनि मेम्बारफोरा जइन जादों आरो बेबायदिनो सानफा एफा जइन जानायखौ नोंथांमोना नुगासिनो थादों नो डाउट बिपिएफआवबो खायसे खायसे मानसिफोरा जइन जानायखौ नोंथांमोना सम सम नुगासिनो थादों नाथाय इउपिपिएलनि फारसे बांसिन सुबुङा थांनायखौ जों नुनो मोन्दों मा बिदिब्ला बिपिएफनि जि थासारि बे जोबोर गाज्रि नामा मा जानि थाखाय बेबायदि जादों नोंथांमोनाबो सासे एक्सपार्ट बादि गावनि आइडियाखौ शेयार खालामनो दाबाव नोंथांनि आइडियानि गेजेरजों मा थिक बिपिएफ हानजाया स्ट्रं जानो हागोन गावनि जि गोख्रोंथि बेखौ फिन लाबोफिननो हागोन नोंथांमोननि कमेन्ट्सनिफ्रायनो स' जोङो बेखौनो दिनै बे भिडिअनि गेजेरजों सावरायगोन आं मोननैसो पइन्ट बुंनो नाजागोन जानो हागौ बै पइन्टफोरा नङाबो जानो हागौ मोनसेबो नङाबो जानो हागौ नाथाय ट्राइ खालामगोन दिनै बिपिएफआ मानो बेबायदि थासारि जादों सबसे गिदिर बाथ्रायाथ' जाहैबाय मा हाग्रामा महिलारि बिथाङा गेदेर गेदेर दैदेनगिरिफोरखौ गावनि कनफिडेन्सआव लाखिनो हायाखै जे बिसोरखौ फोथायनो हायाखै जे बिपिएफआव थानानै इलेक्शनाव देरहानो हागोन गेदेर लिडार जानो हागोन मायबा मोनसे जानो हागोन बे हिसाबै बिथाङा रावखौबो लाखिनो हायाखै जानांगौ बेनिखायनो जानो हागौ गेदेर गेदेर दैदेनगिरिफोरा लासै लासै बिथांखौ नागारनानै थांगासिनो दं खोमा बे मोनसे जाहोन जानो हागौ नोंथांमोना दासान जे आं जोबोर गिदिर पलिटिकेल एक्सपार्ट जेबो पलिटिकेल एक्सपार्ट नङा आं नोंथांमोनजों मा खालामदों जास्ट मोनसे शेयार खालामदों नोंथांमोननो मोनसे आं क्लु होनो नाजादों जे बिपिएफ पार्टिनि जि थासारि बियो मा अबस्थायाव दङ बिखौ माबोरै रिभाइभ खालामफिननो हागोन मा बिपिएफ पार्टिया जोबस्रांलांसिगोन नामा बेनि मोनसे नोंथांमोना क्लु होनो नागिरदों जायफोर नोंथांमोना बिपिएफ मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ आरो जायफोर नोंथांमोना इउपिपिएल मोजां मोनो नोंथांमोननि थाखायबो बबेखानि बे भिडिअआ स' आं बुंनो नाजानाया जाहैबाय बिपिएफ पार्टिया दिनै मानो बेबायदि थान बान अबस्थायाव थांहां थांहां जादों आं मोननैसो पइन्टखौ नोंथांमोनो खिन्थानो नाजागोन जुदि जायोबा नोंथांमोना राइट टिक होबानो जाबाय डेट मिन्स अके होनना बुंबानो जाबाय आरो जुदि गोरोन्थिबा नोंथांमोना दिन्थिबानो जाबाय मा जाहोननि थाखाय बिपिएफ पार्टिया दिनै उइक जानो गोनां जादों थांनाय इलेक्शनाव एसेबां मोजां पारफर्मेन्स खालामसेयावबो नाथाय मानो लासै लासै बिपिएफनिफ्राय मानसिफ्रा नागारनानै इउपिपिएल बिजेपि कंग्रेस बेबायदि जइन जागासिनो थाखो मोनसे जाहोना जाहैबाय मा आं दसे सिगां बुंखांबाय गेदेर गेदेर लिडारफोरा बिपिएफ पार्टिखौ नागारनानै थांनाय मानोना बै लिडारफोरनियाव मोनसे साननाय जोनोम जादों मा जुदि हाग्रामा महिलारिजों दैदेनजानाय बिपिएफ पार्टियाव थायोबा जोबोर गेदेर बिबानसिम सहैनाय नङा बा गेदेर लिडार जानायनि स्कपखौ मोननो हानाय नङा खोमा बेबायदि हाई एम्बिशननि थाखाय खायसे लिडारफोरा बिपिएफखौ नागारदों बेबो मोनसे जाहोन नामा बिपिएफआ उइक जानायनि दुरबल जानायनि नोंथांमोना मा सानो नोंथांमोननि आइडियाखौ नोंथांमोना बुंबानो जाबाय आरोबाव मोनसे पइन्टखौ आं ओरैबायदि सानो मोनसे समाव जेब्ला बिपिएफ पार्टिनि सरकार दङमोन बै समाव जायखिजाया सुबुङानो गोसोबादि बाथ्रा बुङामोन
बिसोरनि डिमेरिट्स मेरिट्सखौ रावबो बुङामोन नाथाय जेब्ला इउपिपिएल नि सरकार फैबाय दा जि गोदान सरकार फैबाय बे सरकारनि समाव मा जादों मिडिया खुगा दिखांनायनि बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो जेनेरेल पाब्लिकफोराबो खुगा दिखांनायनि बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बेनिखायनो बिपिएफ खौ गाज्रि मोननाय सुबुंफोरा बिपिएफ नि दुर्बल पइन्टफोरखौ गोरोन्थिफोरखौ दुर्नीतिफोरखौ मा खुगा दिखांनानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों जायनि जाहोनाव माखासे सुबुंफोराबो बिपिएफ खौ मोजां मोनोमोनबाबो एसे गाज्रि मोननो सोलोंनायखौ नुनो मोनदों जायफोरा मोनसे समाव बिपिएफ खौ सापर्ट खालामोमोन बै सुबुंफोराबो लासै लासै इउपिपिएल नि फारसे फैनायखौ नुनो मोनदों मानोना गोबां मानसिफोरा बायदिसिना नंबाबो नङाबाबो गोरोन्थिखौथ' बुंबायानो गोरोन्थि नङैखौ बुंनानै मा खालामो गावनि फारसे बोनो नाजायो नालाय बेबायदि मोनसे स्कोप मोननायनि थाखाय बिपिएफ पार्टिया बेखौ प्रटेक्शन होनो हानायाव फेलें जादों होननानै आं बुंगोन बिपिएफ पार्टिनि सुबुंफोरा बैबायदि मानसिफोरा ब्लेम खालामनायखौ प्रटेक्ट खालामनायाव बेखौ होबथानायाव बाथ्रा बानजों बेखौ नंखाय होननानै बा रियेल होननानै प्रुभ खालामनायाव फेलें जानायखौ जों नुनो मोनदों जायनि जाउनावनो मानसिफोरा नागारनानै थांदों नामा आरोबाव मोनसे जोबोर गिदिर प्रब्लेमखौ जों नुनो मोनदों बिपिएफ पार्टिनि गेजेराव जि क'पारेसन ना दैदेनगिरिफोरनि गेजेराव बै क'पारेसना भेरि उइक जोबोर उइक क'पारेसनखौ लाखिनो थाखाय जि स्ट्रेटेजि बाहायनांगौ बेखौ बाहायनायाव बिपिएफ पार्टिया फेलें जादों होननानै आं बुंगोन क'पारेसना ओरैबायदि गेदेर बिथिंना राजखान्थि हानजायावबो क'पारेसना ओरैबायदि गेदेर बिथिंना बै क'पारेसनाव जुदि माबा मोनसे जुदि दागो नाङोबा बै दागोखौ खोमोरनाया एसेबां गोरलै नङा आरो जायनि थाखाय मा खालामो मानसिफोरा पार्टि नागारनानै गुबुन पार्टियाव जइन जाहैयो गुबुन पार्टिफोरा मा मोनसे लब देखायना होयो ओरै होगोन ओरै स्कप होगोन बायदिसिना बेबायदि बुंनानै स्कप होयो जायनि जाउनाव मानसिफोरा मा जालाङो दावथ्रोदलाङो सासे मानसिया थांनाय लोगो लोगो बैनि न'खराबो थांफाजोबखाबाय बेबायदि आरोबाव नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ अरायबो नुगोन दानि समाजाथ' एसे दावगानाय समाज दानि सुबुंफोरा मा एसे फरायनाय गोरों गोरा राजखान्थिनि नलेजआबो एसे बांबाय नाथाय बेबादि समाव दा थानाय इउपिपिएल सरकारनि जि गोरोन्थियानो जा उइकनेसआनो जा बायदिसिनायानो जा नङाबाबो बैफोरखौ पजिटिभलि रायजोनि सिगाङाव फोरमायनायाव एक्सप्रेस खालामनायाव बिपिएफ पार्टिया फेलें जादों इउपिपिएल नि गोरोन्थिखौ बिथांमोना मोनसे मोननै जायखौ बुंबाय थायो जायखौ मानसिफोरा खोनासङै बालांबाय बैखौल' बुंबाय थायो नाथाय मेन खायसे गोरोन्थिफोरखौ खुंथायाव माखासे माने गोरोन्थिबो थायो बै गोरोन्थिफोरखौ बा माखासे डिमान्डफोरखौ माखासे गोनां बिथिंफोरखौ मानसिनो दिन्थिनो हानायाव बिपिएफ पार्टिनि लिडारफोरा फेलें जानायखौ नुनो मोनदों आरो हाग्रामा महिलारिया गावनो बेखौ फोरमायना होनायाव फेलें जानायखौ जों नुनो मोनदों आरो बे सबसे गिदिर उइक पइन्ट होननानै आं सानो बिपिएफ नि जायनि जाउनाव फिउचाराव मा जागोन बिपिएफ पार्टिया इउपिपिएल बा गुबुन पार्टिखौ फेजेननायाव साक्सेस जायाबो जानो हागौ बेबायदि मोनसे थासारिखौ नुनो मोनदों बे आंनि साननाय मानोना बिसोरो इउपिपिएलआनो जा बा दा थानाय सरकारानो जा बिजेपिआनो जा कंग्रेसआनो जा रावनिबो डिमेरिट्सखौ दिनैसिम दिन्थिनो हाफेराखै मोजाङै बिपिएफ पार्टिनि दैदेनगिरिफ्रा आरो बेयो जोबोर गिदिर गोरोन्थि खारन नोंथांमोना नुगोन नेशनेल जि पलिटिक्स बेवहाय नुगोन माबायदि नंबाबो माने गोरोन्थि देखायनो नाजायो गुबुन पार्टिनि माबायदि गुबुन पार्टिनि मानसिफोरखौ फाव फान्दायनानै माबायदि जेल जाहोयो बेखौथ' नोंथांमोना मिथिखागौ नाथाय बेबादि जेबो खालामनो हानायखौ जों नुनो मोनाखै बिपिएफ पार्टिनि दैदेनगिरिफोरखौ राजखान्थियावथ' सब सोलियोना आरोबाव बिपिएफ पार्टिनि सबसे गिदिर जि उइक पइन्ट बे जाहैबाय मा बिपिएफ पार्टियाव जों नुनो मोनदों माने बयजोंबो मोजां मोनजासोनाय बेबायदि दैदेनगिरिनि अनजिमाया खमिलांगासिनो थादों आगोल बांसिन दङमोन नाथाय दा लासै खमायलांगासिनो थादों आरो बे फिउचाराव मा जागोन जोबोर गिदिर प्रब्लेम क्रिएट खालामनो हागौ बिपिएफ पार्टिनि थाखाय बेनिखायनो बिथांमोना साननायनि सम जाबाय नङाबा नेक्स्ट इलेक्सनाव बिथांमोना एसे आरोबाव खमायलांबावनो हागौ केन्डिडेटआ देरहानाय केन्डिडेटआ खमायलांनायनि चान्स दं बेबायदिनो गोबां उइक पइन्टखौ जों नुनो हायो बिपिएफनियाव टीम वर्कआ उइक बिथांमोननिया आरो लोगोसे मोनसे समाव मोनसे बाथ्रा बुङोमोन भट टेम्पारिंनि बाथ्रा बुङोमोन नङा होमबा मोनसे समाव मा बोलोजों साहसजों हाथियारजों बेबायदि इलेक्सननि बाथ्रा बुङोमोन गोदोनि समाव नाथाय बै जुगाथ' दा गैलिया दानि समावथ' भट टेम्पारिं खालामनाया भटिं मेसिनखौ टेम्पारिं खालामनाया एसेबां इजि खामानि नङा बेनिखायनो बेबादिजों देरहानाया सम्भब नङा दानि जुगाव इउपिपिएलआनो जा कंग्रेसआनो जा बिजेपिआनो जा एबा बिपिएफआनो जा स' बेबायदि थासारिया दा गैलिया होनना बुंनांगोन बबेखानि जाय सरकाराव थायो बै पार्टिफोरा सम बेबायदि प्रिफारेन्स लानो नागिरनायखौबो जों नुनो मोनो इलेक्सननि समाव नाथाय बे जि टेम्पारिंनि सुबिदा बा बेबायदि माने रेगिं होनना बुङो जायखौ बै रेगिंनि सुबिदाखौ खिन्थु बिपिएफआ चान्स मोननाय नङा बे बाराव गुबुन पार्टिफोरा मोननो हागोन नाथाय बिपिएफनि चान्सआ
गैयाखौ जों नुहुरगासिनो थादों बेफोरो जाबाय रियेल फेक्ट्स दे इलेक्शननि समाव गासैबो इलिगेल खामानियाबो जायो नाथाय बेफोरखौ रावबो फोरमाया नाथाय आं नोंथांमोननो फोरमायदों बाथ्राखौ जे बेबायदि गोबां जाथाय जायो आरो बेबायदि जाथायखौ सब पार्टियानो इसे इला खालामथारो स' आं रियेल खोथा नोंथांमोननो बुंदों स' बेनिफ्राय खिन्थु बिपिएफआ चान्स मोननाय नङा एबार आरोबाव मोनसे बाथ्राखौबो सानबावदों मानसिफोरा मोनसे समाव रांजोंबो बायजायोमोन 100 रां 200 रां 300 रां बेबायदिजों गोबां बायजायोमोन नाथाय आथिखालाव नुनो मोनदों मानसिफोरा बायजायोथ' नंगौ नाथाय बायजानायनि उनाव मा जायो भटखौ बायजाया ब्रेनखौ बायजाया खुगाखौथ' बायजायो नाथाय ब्रेनखौ बायजाया बेनिखायनो भट होनाय समाव मा खालामो जाय मानसिया मोजां बेनो भट होयो बा जायखौ बियो मोजां मोनो बिनोसो भट होयो खिन्थु रांखौथ' गासैनिफ्रायबो जागोन स' बेबायदि बिथिङाव बेथ' रावनिबो थाखाय लाब नङा आथिखालनि मानसिफोरा डाइरेक्ट रांजों बायजानायखौ नुनो मोना एसे सालिजारि नायो बे सालिजारि नायनायाबो बिपिएफनि थाखाय मोनसे उइक पइन्ट होननानै आं बुंगोन नोंथांमोना मा सानो आरो सबसे गिदिर उइक पइन्टआ बेनो बिथांमोना गेदेर गेदेर लिडारफोरखौ मा खालामदों लाखिनो हायाखै माखासे गेदेरनिफ्राय फिसायालागै लिडारफोरा मा खालामदों दैदेनगिरिफोरा मेम्बारफोरा मा खालामदों बिपिएफ नागारनानै गुबुनाव जइन जागासिनो थादों आरो बे मोनसे डिमरेलाइज खालामदों माने मरेलखौ डाउन खालामदों बिपिएफ पार्टिनि आरो बेयो जोबोर गिदिर उइक पइन्ट होननानै आं बुंगोन स' बेबायदि माखासे गोरोन्थि दङ माखासे जेंना दङ बै जेंनाफोरखौ जुदि फोसाबनो हायो अब्लाना थारैनो बिपिएफआ मा खालामनो हागोन फिन आरोबाव स्ट्रं जानो हागोन होननानै आं सानो नोंथांमोन आं थांनाय मोनसे भिडिअ'आव इउपिपिएलनि उइक पइन्टखौ बुंदोंमोन आरो बेफोर जाबाय बिपिएफनि उइक पइन्ट बिथांमोना जायखिजाया उइक पइन्टखौ सरकारनि गोरोन्थिखौ माने एक्सप्रेस खालामनायाव बिथांमोना टटेलि फेलें होननानै आं बुंगोन आंनि बादिबा राजखान्थियाव बबेबा सरकारनि गोरोन्थिखौ जोबोर मोजाङै रायजोनो फोरमायनो हायाबा बै पार्टिया माब्लाबाबो फिउचाराव इलेक्सन देरहानो हाया होननानै आं सानो आं बेखौनो नुयो नेशनेल पलिटिक्सफोराव बिपिएफआ बे बिथिङाव जोबोर फेलें होननानै आं बुंगोन मानोना बिथांमोना मा मोजाङै फोरमायनो हाया बाथ्राफोरखौ मोजाङै फोरमायनायाव बिथांमोना टटेलि फेलें जानो हागौ बिथांमोननि एक्सपार्टआ बिथांमोननो मोजाङै खिन्थाया खोमा जायनि जाहोनाव बिथांमोना माने दुर्बल पइन्टखौ हमनायाव फेलें जायो बिथांमोना जायखौ बुङो बेखौनो बुंबाय थायो बार बार हाजार बार बेखौनो बुंबाय थायो जायनि जाहोनाव मा जायो गुबुन बिथिंजों बुंनो थालाङो नाथाय राजखान्थिनि समाव बा भटिंनि समाव मा जायो गोबां इस्युआ मोगथां फैयो आरो बै इस्युफोरखौ दिन्थिनायाव जाय बांसिन उइक पइन्टखौ दिन्थिनो हागोन बै पार्टिया देरहायो दाथ' इउपिपिएलआ बिपिएफनि गोबां गोरोन्थिखौ स' खालामबाय थादों नाथाय बिपिएफआ बेबायदि खामानियाव इउपिपिएलनि खाथियाव जेननांगौ जादों जायनि जाहोनाव मानसिफोरनि जि ढाल जानाय बै ढाल जानाया लासै लासै इउपिपिएलजों थांनाय बायदि नुनो मोनदों बबेखानि बुंनो हाया मानोना थांनाय इलेक्सनावबो बेबायदि सानदोंमोन नाथाय बिपिएफआसो बांसिन भटखौ मोन्दों बांसिन देरहादों बिथांमोनासो स' बेबायदि स' फ्रेन्ड्स नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों थारैनो ओरैबायदि रागाबो जोंनो हागौ सोरबा सोरबा ओरैबायदि रायनोबो हागौ नोंथांमोना आदारवाइसबो लानो हागोन नाथाय जेबो आदारवाइस नङा माने मोनसे क्लु होनो नाजादों आं क्लु होनो नाजादों जे सोरनि उइकनेसा मा सोरनि स्ट्रं पइन्टआ मा बेखौ नोंथांमोना होनो नाजादों बे भिडिअ जेबो एक्सपार्टनेस नङा जेबो सोरबा पार्टिनि माबा रां लानानै माबा लानानै बेबायदि जेबो खालामनाय भिडिअ नङा बे जास्ट माने आंनि गोसो सिंनिफ्राय सोमजिनाय मोनसे बिथिं जायखौ नुदों आं बेखौ बुंदों जों जुदि दिनैनि तारिखाव जायखौ नुदों बेखौ जुदि एसे एला बुङाबा मानसिफोरा बोरै बुजिनो ना नङा होमबा जों जाबाय मा गासैनिबो थाखाय जों इउटिउबार गासैनिबो थाखाय जों भिडिअ बानायगोन बेवहाय सोरनिबा थाखाय बानायना सोरनिबा थाखाय बानायनांगौ बिदि जेबो गैया स' फ्रेन्ड्स नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों माबा मोनसे क्लु मोनबाय जानांगौ बेवहाय आं नोंथांमोना जेबो उइक पइन्टखौ डाइरेक्ट एक्सप्लेन खालामाखै नाथाय नोंथांमोना मोनसे लामाखौ होदो नोंथाङा जुदि बिपिएफ पार्टि मोजां मोनोबा इउपिपिएल पार्टि मोजां मोनोबा नोंथांमोना बिजिरनायनि सम जाबाय आरो गाव गावनि उइक पइन्टखौ दिहुननानै दान्थे बिदान्थे खालामनायनि समा सफैबाय उइक पइन्टखौ दिहुननानै दान्थे बिदान्थे खालामबासो नोंथांमोना पाब्लिकआ मा खालामगोन भट होगोन साननानै सोरनो भट होबा मोजां जागोन थिग बेबायदिनो इउपिपिएलनिबो माखासे गोरोन्थिफोरखौ दिहुननानै नोंथांमोना जुदि दान्थे बिदान्थे खालामोबा लेक्साराव होनो हायोबा इलेक्सन केम्पेनिं समाव नोंथांमोना जुदि बुंनो हायोबा थारैनो नोंथांमोना भटखौ मोनगोन बेनोथ' पलिटिक्स ना बेनोथ' राजखान्थि ना सोर बांसिन दुर्बलताखौ बुंनो हायो बेनो जाबाय राजखान्थि